Good morning friend. আজি মানে বহুত বৰষুণ তাৰমানে আচাৰ মাছ হ'ল তাৰমানে আমাৰ জেঠৰ মানে পূজা দিয়ে কিন্তু এবাৰ জেঠৰ নপৰিয়াল মানে আমাৰ অকণমান ব্যস্ত আছিল মানে ব্যস্ত দিন থাকে মানে জেঠু মাছৰ বাথৌটো পাওনাই দিয়া বস্তু মাছৰ চাই থাকচোন আমাৰ পূজা কেনেকুৱা হয় মা আমাৰ ৰাইজবোৰ কেনেকৈ যায়গৈ नोंसोरनि मैगंआ माबा हादों नै फिथाइ सामथाइ फलमुल माबा जगार हादों जुगालि थांबायदां इसारा फैदों इसारा साहा लुबायदों साहा बानायदों नै साइमेन हांसोया गाबदो दुदु मोनजायनि नै जोंहा हांसोया नै फोरोंदो जोंहा मानोना फुजा माने जाबाय बर'ना मेदा माने फुथि फरायबाय दं এটা মানে फुथि फराय আছে फुजा দিতে হল এটা মানে সাকাম রাতির লগন আছে তো এটা মানে फुथि फराय নাই आनि सुबुं फुरबे बिजाब मोजाङै बिजिरना नायनो बुंदों नोंसोरखौ बे बिजाबाव दङ गोबां गियाननि बोसोन जेरै बाथौनि मुं माला बे नायनो बे बिजाबखौ जायफोरा अराय समाव गोथार गोसोजों फरायो बाथौसालियाव बेबायदि देउरिया गोबां बाथौनि गियान मोननानै खोमसि गोसोआ जाखादों बिजाबखौ फराय गोथार गोसो लानानै अराय सम गाबज्रिदो जै बाथौ होननानै बोराइ बाथौ बोराइ
যায়